सजना जी मैनू छड़ के नहीं जाना कदी, झूठे वादे सही दिल से निभाना कदी, लंबी रातें सही ख्वाब तो दिखाना कदी, मैं हूँ तारा तेरा चांद बन जाना कदी, परदेसी तेनों जरा जिस्म का शौक नहीं, दिल दीवाने तेनों बेवफा का रोग नहीं, कुड़ियों दा मेला कुड़ी नाल तेरी दुकानाव लागै मोनफैबाय बेनो जाहैबाय दुकाना प्रडाक्ट M11 लाभालिया। ओइ बाबु ओइ मोख्राफोर रिजाल्ट होनायनि उननिफ्रायनो गैखाया गावबा गाव कलेज सरनाय हिलसोन आरो ना इखिनिखौ हाजोआनो जाबाय हाजो सायावसो हाजो मोनसे सिंगल पिस हाजो नैबे हे गाइस वेलकाम बेक अगेन माय इउटुब चेनेल। नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे ब्लगाव बरायनाय जाबाय। दिनै आङो एसे बेरायना फैनि लोगो सासेदो, ओमफ्राय नोंथांमोनाबो गिबि ब्लगखौ नायना मोजां मोनोबा नायलांबाय थादो। चलो बिदिब्ला बाइकआव लोगो मोनखागोन। लामाया जोंना एसे टाउननिफ्राय एसे सायाव जायो लामाया, नै इफोरबादि मार डाउन खामानि नै कन्ट्रल गैयाबा सेसखा सिङाव गोलैलांबाथाय मालाबा। ओमफ्राय गोबाङानो सोंहरगासिनो माखिनियाव दोङो होनना गुवाहाटीनि मालिगावआव जोंहा फेमिलिया थाफायो, माने एसे थांबानो टाउनखौ मोनखासिगोन। सजना जी मैनू छड़ के नहीं जाना कदी, झूठे वादे सही दिल से निभाना कदी, लंबी रातें सही ख्वाब तो दिखाना कदी, मैं हूँ तारा तेरा सासे लोगो जोङो HS टाइमाव लोगो मोनलायदोंमोन, ओमफ्राय बेयो दा गुवाहाटीयाव फरायगासिनो। बेखौ आङो मार गोबावनि उनाव दिनै लोगो हमहैगोन, ओमफ्राय बिजों आंजों मोनसे जायगायाव थांगोन। नोंथांमोना होनबाय थादों गोबाङानो माइकआ मोजां साउन्ड फैयाखै, भइस क्लियार फैयाखै बेफोरबादि। आंना प्रब्लेम जादों माइकआ, ओमफ्राय आङो नायनि दिनै गोदान लानाय जागोनाव जायोबा नोंथांमोननो देखायलांगोन आं मा माइक लानाय जायो। ओमफ्राय आं दा जि इउज खालामबाय थादों बेयो माने बारा मोजां मोनाखै आङो। मानो इदि बारथियो आरो नायालासिनो। आं दा नैथिं इउ टार्न लानि, ओमफ्राय इथिं GS रड, नै दा आं 80 रड मोनसिगोन। मार मोजाङै सालायनांगौ आरो ना सिटियाव, इथिंबाय इथि गारि फैयोना। दा मोनफैबाय आङो पल्टन बाजार। दाख्लै गोबाङानो सोंहरदो जन्था दखाना नै इखिनियावनो आरो ना, ओमफ्राय जन्थानि प्राइसफोरा बेसे होननानै। माने इयावबो भिडिअ खालामनो जानला मानला होआ आरो ना, गावसोरनो लानो होआ बारा खायसे दखानिया। इनिफ्राय प्राइसफोरा गोलैगोन माबेबा जन्थाफोरा प्राइसा गोबां, ओमफ्राय 2K 3K इदियाव मोजाङै मोनगोन आरो बरियानो लुक्सनि जन्था दंमोन। आं होनखादोंमोन नोंथांमोनखौ 10K थाबैनो खालामना हो, बेनि उनाव आङो 10K जाबाथाय नोंथांमोननि सेराव Q&A भिडिअ लाबोगोन होननानै। स' बिदिनो सापर्ट होबानो जाबाय नोंथांमोनाबो हाजासिम। आंबो नाजाबाय थागोन बिदिनो मोजां भिडिअ लाबोनो। इफोरबादि ब्रिज खैथाबा मोनो आरो ना, कनफिउस जालायलाङो लामायाबो इथिंनिफ्राय इथिं गुवाहाटी सिटियाव। आंबो बोरैबा कनफिउस मोनखाङो आरो ना मोनाफोर जाबाथाय, हमनो हाया लामाफोरखौ दालागै मोजाङै। ओरैबादि जाम जादों नैखिनियाव, अफिसनिफ्राय गजोब्बा मानसिफोरा, आरो मोनायाव बांसिनसै जाम जागोन। लोगो आंना रुपनगराव थायोनो, बारा गोजानबो गैला, मोनखासिगोन रुपनगरा। गाइस फाइनेलि लोगोखौ लोगो मोनबाय। माने मार गोबावनि उनाव लोगो मोनबाय दे गाइस, 2 इयार्सफोरनि उनाव लोगो मोनदों जोङो HS रिजाल्ट होखांनायनि उनाव दिनैसो। जासाबबायना गोबाव हाई सेकेन्डारिनि उनाव खनसेसो लोगो मोनदों। रिजाल्ट होनायनि उननिफ्रायनो गैखाया गावबा गाव कलेज। दिनै मार गोबावनि उनाव दे हेन्डसेक खनसे। दा गाइस जोङो सानैदों मोनसे जायगायाव थांनि। नोंना खै बोसोर दंबावो इयाव गुवाहाटीयाव? मा लाबाय थादों होनदों कर्स? हाव माने इमारजेन्सि खोमायनिया बयथ'। गाइस नै दा इथिं हाबलांनि, बरिया हाजोसो गाखोनाय जासिगोन दा, हाजो सायाव लागै देखायनोसै मा जायगा बेयो। आङो लकेसनखौ मोनबाथाय डाइरेक्टलि मेनसन खालामना होगोन। बुहुदानो मिथिगौ माने
बे जायगाखौ फायनाय टाइमाव इथिं स्टार्टखौ अफ खामि खामि फायनो हागोन जों दा आरो इयाव जुदि कापोलफोर फैबाथाय टाइम स्पेन्ड खालामफैनो हागोन बरियानो लामाफोराव बिदिनो जना नैफोरथिं माला आं एक्सुवेलि लामाखौनो बुहुत मोजां नांदों आरो नैबे फ्रेस गोदान लामादो जोबोर मोजां जादों लामाखौ इफोरबायदि होनांगोनलै अन्थाइ फिसा फिसा बिदि थानाय स्लेट जायो नङाबा गोजौनिफ्राय गाहायावलागै फैबा बरिया जादों दा लामाया खिन्थु बेफोरबायदि नै दा टाइमाव मोजां आरोना मोनानि बार जानाय हिसाबै जायगायाव फैनो नैयाव आरो बारद्राय अभार सान्दौबा फैनानै टाइम स्पेन्ड खालामफैनो हागोन इयाव दा नायनोसै सिङाव हाबनो मोनोबा सिङाव माबादि बेखौ देखायनोसै हाबनो मोनाबाथ' रिटार्न जाफिननांसिगोन देखायनो हानाय नङा मार गोजान मोनदों आं दिनै खनसे फैनायाव मार खाथि मोनदोंमोन अ माय गड गेटआ बन्द हाबनानै नङा सिङाव बेनो जाबाय लकेसना गान्धी मण्डप ओइनै गान्धी मण्डप माने इन्डियानि थार्ड टलेस्ट फ्लेग माने थार्ड फ्लेगा गैया माथो मानो खिन्थु दा मा बुंनो सिङाव हाबनो होआ गेटआनो बन्द माबाफोर खामानि सोलिदोंबो जानो हानाय सिङाव ओमफ्राय लोगोआनो नै ओमफ्राय नैखौ जायगाखौ मा होनो नै गान्धी मण्डप गान्धी मण्डप होनो लासित नगराव दङ ओरैनो सरनाय हिल्स होनो आरो ना इखिनिखौ अ हाजोआनो जाबाय हाजो सायावसो हाजो मोनसे लखा सिंगल पिस हाजो नैबे माने बिखिनि एरियायाव आरो ना दा ओमफ्राय फुल हल गुवाहाटिखौनो नुजोबो इयाव टाउननि जिखिनि न'फोर दङ इखौ नुजोबो दा आङो ओंखारलांबा देखायगोन नोंथांमोननो उनाव फ्लेगखौ बख'ना दोनदो दे गाइसिनिखौ नोंथांमोना नुवाखैबो जानानै दा सान्दुंदो केमेरायाव मोजां नुवाखै माने गोलैबाय हायोनो लोगोआ इयाव माने हाबखांबायनो आरोना बहुतबार ओमफ्राय सिंफोराव मा मा दोङो जा सिङाव नै दा नैबे नुनाय बिल्डिङा बे मिउजियाम पुरा मा दोङो माने मिउजियामाव आंबो इसा हाबनो हायाखै बे महात्मा गान्धीनि सामायानोसो दोङो खोमा मिउजियाम बाट आंबो मिउजियामखौ खुलिनो मोनखायाखै बाट मिउजियामाव दोङो महात्मा गान्धीनि स्टेचु दोङो बेनि उनाव माबा ब्रह्मपुत्र दैमाखौ नुनाय बिराद बरा मोनसे भिउ दङ माने उमानन्द दिपखौ नुजोबो माखौ गथायखौ नुजोबखायो इ गोजौनिफ्राय पुरा बेनि उनाव पार्क दङ इसानो गिदिंनो हागोन माने हाबनाय मोनबा मोजाङै देखायनो हागौमोन आरोना ओइनै मोख्राखौ गियोदै खिन्थु आङो ओइनै मोखाङानो आंनोसो जादों खनसे माने ओइ बान्दर होनना बुंना लानानै ओइ बाबु काली मन्दिर खोमा इयो माने कालीनि पिक्सार दङ इयाव मन्दिर मोनसे दङ इनि काली मन्दिर इनो आरो फ्लेगआ दा गैथ'वा हाबनो हानायबा सिङाव मा दंमोन देखायनो हागौमोन बेखिनियानोसै दा इनिफ्राय जोङो थांसै सिंनि भिउखौ देखायनि नोंथांमोननो लोगोदो आंदो एसे बेरायनानै डाइरेक्ट मोनाथारबाय ओमफ्राय आरो थाब थांनांगोन ना न'आवबो कारफिउ जायो बयबो थांसिगोन मोनाबाय रुमाव हाबनांगौ बेबो साननैसो उनाव ज' लोगो मोनगोन जाहानाव थांगोन माने इयो उनाव ज' भिडिअ खालामगोन गिदिंगोन जायगा उनाव साननैसो उनाव नुफिनगोन आरो 10 दिन मेक्सिमाम फाइनलि मोनफैबाय आं दखानाव बेनि उनाव नै जोंनो दखाना डिडि वर्ल्ड इयावनो डिएनआबो केमेराखौ लादोंमोन इयावनो आं दा माइकखौ लानायदो मा लानाय जायो नोंथांमोना देखायनोसै आं लानाय माइकआ Kodak M11 लाभालियार माइक्र'फन ओमफ्राय प्राइसआ 2000 लिरनाय दङ इयाव ओमफ्राय आङो 1500आव लाना फैदों माने डिएनआबो बे माइकखौनो इउज खालामबाय थादों ओंखाय आं मोजां नांना आंबो बेखौनो लाबाय आङो इयाव दा मम' जानो नागिरदों मम' जानोसै ओमफ्राय आङो दखानाव भिडिअ लानो लाजिनानै लाजियालै दखानाबो जादोंसो भिडिअ लानो लाजिदो सिलाफोर सानायदोंमोन ओंखायनो हारसिंखाय आङो जेबो भिडिअ लाबोदिया डाइरेक्ट आं जि लादो बेखौल' देखायबाय नोंथांमोननो दे होमबा गाइस नेक्स्ट